Hey guys, Khulumbai nwngthangmanखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' आंनि प्रिभियास भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जे आङो शिलंआवहाय दंफैयो आङो इउनिभारसिटियावहाय मायबा खामानि दंमोन स दायो जोङो सानसेनि फ्रि टाइम मोननायखाय जोङो चेरापुन्जिथिं बेरायनो थांनो नागिरदों आरोना स नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, जों दायो ब्रेकफास्ट जानो थाखाय फैबाय जि किउट किउट संदों नायलाय लांसै guys खावनानै ओमफ्राय आंखौ गारनानै बिसोरबो जाग्रोबायानो आंखौ गारनानै जाबायनो बिसोरो जाबायानो क्या हुआ तुम लोगों का अभी तक नहीं आया हाँ बिबारी चिकन नूडल्स ब्रेकफास्ट जों इफोरखौसो जानोसै आरोना ऑमलेट जाखांबाय थांफिनसै ओमफ्राय नै बियो आरोना गोथाव मोनो मोननायालाय मा नाम बियो औररा मोनफैबाय शिलंआवहाय सानरुपबो गैजायै मानसिथ' दुखिया मानसि नै खिरखिथिंनिफ्रायनो लानांगौ गाइस मा होननो दा गाइस जायाखै जी मोजांलै नायने पंछी बन के उड़ू मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में तो गाइस हम लोग यहाँ पे व्यू देखने के लिए थोड़ा रुका हुआ है कमेंट गाइस बहुत ही अच्छा नज़ारा है और अगर बारिश मतलब दे देने से चेरापुंजी में और ज़्यादा ही मतलब मज़ेदार सा लुक आ जाएगा वहाँ पे नेचुरल ब्यूटी जो है अब लोगों को पता ही है चेरापुंजी का ब्यूटीनेस कितना सुंदर है लेकिन उससे भी ज़्यादा मैं सुंदर हूँ होगा गाइस ओरैबायदि मोजांमोन भिउआ बार खोलो खोलो गुसुनो गरमबो गैया माबो गैया ओंखायनो आं मोसानो लुगैलायलायबाय आरोना जि बार खोलो खोलो जि मोजां गोजाङाबो गरमाबो जि मोजां जाखादों वेदारा आयु जि समायनाखा जायगायाबो मोजां गाइस आयु गाइस आयुलै गाइस
गोसोखांदों आं लावदुमखौ लाबोआसै आं लामा ससेयाव दोनबोबाय So guys, finally नै जों दायो चेरापुन्जी मोनफैबाय 7 सिस्टार जितु वाटारफल दङ ना बेखौबो नै नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना ओमफ्राय दायो वेदारा बिराद बरिया जाना दङ बेखायनो बाराद्राय फगि द्रायबो जायाखै आरोना अखा हाबाथाय पुरा फगि जाजोबनानै नुलायलाया आरोना ओमफ्राय दा एसे सान्दुंबो दङ नालाय नुजोबदों स्रांनो बिराद मोजांखा जायगायाबो आरो लोगोसे बार बारनायजों माने साबसिन जादों आरोना बेरायनो थाखाय मोजां नुदोंना? मोजांखा खाथियाव फै नंगो? आंथ' नोंथांमोननो देखायखांबाय माबायसा जाना पड़ेगा मालदीव जाने का देगा पासपोर्ट ले गया आइथिं मिउ मोनजोबबाय नायथिनानै Cô lên đây bông này. मोजांथार नुदोंमोन नायगो नाय मोनसिगौ थिगानो बाट बैखौ मोजां नुसिनगोन रुमनि कालार दों गाइस मा होनो जोङो दायो चेरापुन्जीनिफ्राय दाउखि थांगोन आरोना चेरापुन्जीया एकदम मोजां नङा गाइस नोंथांमोना फैनानै ओरैनो टाइम वेस्ट खालामनाङा फैसा लस खालामनाङा नांगौबा बेलेग रांसुरिफोराव थां बेलेगफोराव थां चेरापुन्जीयाव फैना लाब गैया एकदम मोजां नंथारा गाइस आंनि खोथाखौ मानिनोबा मानि मानियाबाथाय फैला फैथारला खेबनै फैबाय खेबनै बेयाव फगैया दारागावआवसो नोंनिया खाफालानो हामा जों इमान मोजां बोरैबा फगि जानायाव फैदोंमोन दारागावआनो इन्टारनेसनेल जादों आरो दारागाव रक लोगोफोर मालायनि ससमाखौ गाना दै होनखादो आङो खाव जादोलै दाख्लै ओमफ्राय मालायनि ससमा गानबाय थादो इयो आंनिखौ सान्दुंआहाय आं आरो अननानै गाना गुसुनिखौ मिथिबायना अननानै माने जोंफोरा इदि मोननै मोनथाम इदि थाया न एक्सपेन्सिभ बुस्थु मोनसेफोर थायो ओंखायनो आं अननानैनो दोनना होयो गाननायानो जास्राया खेबसे ना खेबनैल'सो गानदों आङो तिर खेला जागासिनो इयावहा जोंनि तिर खेला जिथु फैसा मोनोना फैसा होनानै माबायो तिर खेला माबायो माबा होननायखौबा तिर खेलालै शिलं माने शिलंनि तिर खेला जाया पेट्रोल पंप है सामने पेट्रोल पंप हाँ सामने हाँ कितना दूर में मिलेगा पेट्रोल पंप तो इस तरफ नहीं है दाउकी लाइन में नहीं है दाउकी लाइन में Guys, danger le lama ya. Wow. गाइस आंथ' बिराद मोजां मोनदों चेरापुन्जीयावहाय थांनानै आरोना खिन्थु लावदुमा माने बारा मोजां मोनासैनो मानो होनना बुंबा लावदुमा माने फगि जानाय टाइमखौ नायनो लुगैदोंमोन आरोना खिन्थु बेबायदिया माने सिजन वाइससो जागोन जेब्लानाखि अखा बारा हागोन जेरैहाय मार्च एप्रिल इफोरावहाय बांसिन मोजां जागोन आरोना माने खुवा खुजोबनाय थागोन दालाय बहाथो खुवा खुनाय थानो ओमफ्राय बियो माने बिदि फगि थानायखौ नायनो लुगैदोंमोन आरो बेखायनो मोजां नङा होनना बुंदो ओमफ्राय
मोजाङानो गाइस जुदि लकेशननि बा बिदि हाजोफोरखौ मोजां मोनग्राबाथ' अबभियासलि मोजां मोनखागोन खिन्थु बेनिख्रुइ साबसिन जागोन नेक्स्ट व्लगावहाय जोङो थांगोन दाउखियावहाय स' नोंथांमोना नेक्स्ट व्लगखौहाय नेनानै थाबानो जाबाय स' बे व्लगखौहाय माबोरैहाय मोनखो बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव गाइस आरो नोंथांमोना शिलंआवहाय खैबार फैफेरखो आरो बहा गिदिंखो बेखौबो कमेन्ट सेक्सनाव लिरना हर आं फरायनानै बिराद मोजां मोनगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय